Ini party nih. Ya nang berbeda. Berbeda berbeda. YouTuber kam जागासिनो मा बेदर अमा जादो अमा बायदि गोथाव गैयाना रैसुमै दैमारि नार्स गोजा बेखिना आं नङा नों नङा नै बेबो नार्सआनो नै बिदि सासे इउटुबार बेलाय दरा गोदान हौवा गोदाननि बिमाया मा जादों नोंलाय लकेल दाउ दे मा जादों मा मानो लाजिनोलै खारबाय सासेया